जबरदस्त जुदि रांफोरखौ होयोब्ला रांफोरखौ ला खिन्थु जोंहा बिटिसि रैखाथिनि सार्थआव जोंनि लाइमोनफोरनि इयुन दानायनि सार्थआव जोङो देग्लाय हाग्रामा महिलारिखौनो जों सेभ खालामनांगोन जों बिपिएफ सरकारखौ जों लाबोफिननांगोन जों रायजो राजाखौ खावलायदों बे बोसोराव दिनै बिटिआर सुक्तिनि बबे बबे दफाया दिनै इमप्लिमेन्टेसन जाखो बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा बा जोंहा लेखा गोरों लाइमोनफोरा जोंनि मेलेमजिबिफ्रा बेखौ मोजाङै सिन्था खालामनानै सिद्धान्तफोरखौ जों लानो होदों दिनै बिथांमोना बिसायख'थिनि सिगां मुवा बेसाद राननानै रां राननानै दिनै माबायदि राजनिति खालामनो नागिरदों जोंनि दानि यां जेनेरेसन जोंनि समाजनि मेलेमजिबि जोंनि जातीय संगठनफ्रा बेखौ गोथौयै सिन्था खालामनाया मोजां राजखान्थियावथ' गोजाम गोदान जों खोन्था गैला दिनै जोंहा बिटिसिखौ रैखाथि होथारनांगोन दिनै बिथांमोना बे 5 बोसोराव बिटिआर सुक्तिखौ दिनैसिमबो कनस्टिटिउसनेल जों खालामनो मोनैखौ जों नुदों दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों जिफोर बेयाव अनुस्थान प्रतिष्ठाननि खोथा जों नुदोंमोन जेरै सपनगावआव इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटि केम्पास जानायनि खोथा दङमोन उदालगुरियाव NIT नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि जानायनि खोथा जों नुदोंमोन दिनै रौतायाव अर्गेनिक इउनिभार्सिटि जानायनि खोथा जों नुदोंमोन दिनै बे सरकारि स्कुल जोंहा LP स्कुलनिफ्राय लानानै जोंहा गोजौ फरायसालिसिम दिनै प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथा दंमोन दिनै बेफोरखौ हायाखिसै दिनै 40टा समष्टिखौ 60टा समष्टि दानायनि बिथांमोना खोथा होदोंमोन दिनै 1500 कोटि लाबोनानै बेयाव गोबां जौगाथायनि खामानि मावगोन होनदोंमोन दिनै जोंथ' नुदों बिथांमोननि जि रादाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों जि रादायफोरखौ नुदोंमोन दिनै मोनसेबो दिनै इमप्लिमेन्टेसन जायैखौ जों नुदों दिनै NDP बिदा फंबायफोरनि जिथु बिथांमोननि केस उइथड्रल जानांगौमोन दिनै बेफोरबो उइथड्रल जाजाबाखसै दिनै NDPनि फाउन्डार आदा रन्जन दैमारिया दिनै सान्ति सुक्तिनि उनावबो जेल जाफिननाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बर' माहारिनि थाखाय आरो दिनै NDP बिदा फंबायफोरखौ पुलिस पारामिलिटारियाव बिथांमोना साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय जों नुबाय बे 5 बोसोराव बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै दिनै जों दुखुनांथाव दिनै जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि जोङो पपुलेसन पेटार्नाव जिखिनि जोङो डेभेलपमेन्टनि फान्ड फैयो बे फान्डखौबो बिथांमोना प्रपार इउटिलाइज खालामनो रोङाखै आरो जायनि थाखाय प्रत्येक बोसोराव दिनै 100निफ्राय 150 कोटि रां थांफिननायखौ जों नुदों बेफोरथ' दुखुनांथावना आरो जोंहा आसाम सरकारा मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख करि जिथु रां अनसुंथाइ होनायनि मोनसे सिद्धान्त जाखानाय बाजेटआव हमथानाय फैसाखौ दिनै बिथांमोना 5 लाख करि होनांगौमोन दिनै बेखौबो होजोबनो हायासै आरो दुखुनांथाव दिनै बिथांमोना थांनाय जोंहा बिटिसि एसेम्ब्लिनि लास्ट जिथु एसेम्ब्लि जादोंमोन जोंनि धनस्रि समष्टिनि MCLA मानाव गेदेर प्रेस मसाहारिया सोंलु सोंदोंमोन चिफ बिथांनाव जे नोंथांमोना 5 लाख थाखाखौ दिनै मानो 3 लाखल' होदों 2 लाखखौ बहा बाहायखो दिनै बिनिबो रिप्लाइ बिथांमोना होनो हायाखिसै दुखुनांथाव आरो जायनि थाखाय दिनै जोङो मोनखानाय बिटिसिनि जि खेमथा बे खेमथाखौबो बिथांमोना 16टा डिपार्टमेन्ट दिनै आसाम सरकारनो गथायनायखौ जों नुदों आरो दिनै जायनि थाखाय जोङो फरेस्ट रयेल्टि जों बिटिसि सरकारा मोनला जोंहा ट्रेन्सपर्ट टेक्स दिनै बिटिसि सरकारा मोनला आरो जोंनि PCDCनि जि खेमथा दिनै बे PCDCनि गेजेरजों जों जिफोर जौगाथायनि खामानि मावोमोन दिनै बे जौगाथायनि खामानिखौ जों मावैखौ नुदों जब कार्डआव दिनै जब कार्ड हल्डार्सफोरा दिनै थाखा रां मोनाखै मानो होनब्ला बिथांमोना स्किमखौनो मावनो हायाखै आरो जायनि थाखाय दिनै जब कार्ड हल्डार्सफोराबो दिनै रां अनसुंथाइ मोनाखै आरो दिनै न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दिनै बेयावबो बिथांमोना फेइलार जाबाय हानि फाट्टा होनायनि खोथा बुंदोंमोन बेबो गैलिया दिनै आइजो माहारिनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगौमोन बेबो दिनै गैलिया दिनै गामि गामि ट्रेक्टर पावार टिलार होनायनि बाथ्रा बिथांमोना खोथा होदोंमोन बेबो गैलिया दिनै जोंहा गोरिब न'खरफोरनो रां अनसुंथाइ 20,000 25,000 होगोन होनदोंमोन बेबो गैलिया दा होमबा बिथांमोना मा मावखो मोनसे मोननै लामा मावदों जोंहा बुंनांगौ गैया बेखौ जिखुनु सरकारा बेखौ मावखानांगोन दा बेनिखायनो बिथांमोना सामग्रिक भाबै दिनै बिटिआर सुक्तिखौथ' दिनै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन दिनै खालामनो हायाखै दा बेनिखायनो बिथांमोना जिखिनि इयाव थांनाय 5 बोसोराव मावलांबाय दा बेफोरखौ जोङो मावनो थाखाय आरो जोंहा भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जिथु पपुलेसन पेटार्नाव जों जेसेबांखिनि थाखा मोननांगौ बेफोरखौ दिनै बिथांमोना लाबोनो हायाखै आरो मोनखानाय थाखाखौबो दिनै बिथांमोना प्रपार इउटिलाइज खालामनो रोङाखै आरो बेनिखायनो जोंहा 16टा डिपार्टमेन्टखौ लाबोनायनि बाथ्रा दं
जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय जिखिनि रां फैगोन बे रांफोरखौ जाहाथे जों प्रपारलि इउटिलाइज खालामनो हायो आरो बेनिखायनो जोङो देग्लाय जोंनि BPF दोलोआ दिनै जोङो बारग' मन्थ्रियानो होन जोंनि बारग' MLA आनो होन बा आथिखालनि जि MLA आरो जोंनि सिनियर मस्ट माखासे दैदेनगिरिफोरखौ जों देग्लाय बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखाय एक्सपिरियेन्स गोनां सुबुंफोरखौ जों देग्लाय जोङो BTC जि बिसायख'थि बेयाव जोङो बिजाथि हिसाबै जों फसंनाय जादों। बेयाव गोजाम गोदान जों खोन्था गैया। दानि नंगौ दिनै बे बिसायख'थियाव जोंहा मोनथाम राजखान्थि दोलोनि गेजेरावनो बादायलायनाया जागोन आरो सेथि पजिशनाव जोंहा BPFनि केन्डिडेट रिहन दैमारि बिथाङानो पजिशन मोनगोन फार्स्ट पजिशन। सेकेन्डआव जोंहा BJPआ सेकेन्ड पजिशन मोनगोन आरो थार्डआव जोंहा UPPLआ मोनगोन। आरो इतिमध्य रायजोआ हिद्दान्थ' लाखाबाय दिनै BJPआनो होन UPPLआनो होन बिथांमोना इसु गैलिया आरो जायनि थाखाय जेनगोनखौ बिथांमोना मिथिखानानै दिनै गामि गामि थांनानै रां रानदों, बुस्थु बाहिनी रानदों, मुवाफोर रानदों आरो बिथांमोना बेजोंनो देरहानायनि मोनसे थांखिखौ लानानै दिनै बिथांमोना खामानिफोर मावदों आरो खिन्थु रायजो राजाफ्रा इतिमध्य हिद्दान्थ' लाबाय जे देग्लाय BTC जि बिसायख'थि बेयाव जोंहा BPFनि बिजाथि बारग' मन्थ्रि रिहन दैमारि सारखौनो देरहासार खालामगोन होननानै बिथांमोना हिद्दान्थ' लाबाय। दिनै रांखौ लागोन बिथांमोना BJPनिफ्राय UPPनिफ्राय खिन्थु भट बिथांमोननो होनाय नङा रायजो राजाफ्रा।